যতন হামবাই যারা যারা সোশ্যাল মিডিয়া নাইতংনাই রক তাই চিনি তিফারা সব বসং যতন হামবাই आं दिनै कक्थायाव थाइनै साना मुसुमाखे सिनि बिजय देबबर्मा ब बुबाग्रानि मुंगै जे थाइजाव थाइनै कक हामिया सामानि आबनि बेपारि सां साना हनै दिनै अ भिडिअ मा खायसियो नोंनि मुं बिजय देबबर्मा ना नों बोसुक जरतले बिजय खायमानखाबा तिफारा सान बागे बोसुक जरते नों बिजय थाइ उन्नति खायमानखा नों साइसुं खायमाया बुनि बागैबा हामिया तो साथि नों बुबाग्रानो जे हामिया सावो नरक तामनाय पार्टी हाबनाफोर थातिफोरा साना थांचा खायनाफोर बिनारो थांगो हनै नरक आफोर भोट बेंकनि बागै थांगो नरक बनो फुनुगै भोट तेबो गोबांखाय माननानै ताइ बासाना बागै थांगो ताइ नों बनो हामिया सायबा तामनि बागै कायतनो नों खमासान नों गाहाम कक गुबै कक सामा थाङा नों कायतनो खमासान नांगिया नोंखाय सिया बुका बरते गोसोरै दिनै तिफारासा बसंनि बागै साक थारै कामखाय दङ जागाव नों तामनि बागै बादा खाया नाङार निनि आरो बादा खायनो कुनु दरकार करै जों बरक जों तिफारासा बसं जों सायमानो साबो काहाम खाय साबा हामिया खाय जों बताबुक यासि पास्ता बाय माइ तामनाय माइ खसाइसाव नों साना नायगिया जों नायखाया जों CPM नि यागनि कागना CPM यागनि जों या कागना बागै जों तामनाय IPF टिबो खायनायखाया इदानिं BJP बो मा खायखाया ताम कारणे मा खायखाया BJP हांखाय आबनि कारणबो साइ खोनारिवन जे जुट हने बासा लायखाया विधानसभा ताबुक ST एरियाव BJP बासाव नोंगारो जुट होंगे नोंगारो प्रार्थी सिरिमेया बो IPF दिना हामजाक पानो ताम खानिसा बो BJP नन मारिसिने भोट नोंगारो नि प्रार्थी सिरिमेया नों IPF दिना हामजाक पानो जखनते जुट सरकार जिति थांगा तामंखा सिनि तिफारासा बसंनि बिसिंनि डिवाइड एंड रूल थांगा ए बो BJP से खायो बनो मोहाय सामुरि मंगलाक मोहाय लोन रि मंगलाक बो IPF से खायो मो BJP एरिया बो लोन माया बो मोहाय सामुं माया तामनो उन्नति खाबा दिनै साक थारै तिफारासा बसंनि हामिया साया दुख नुखानसे बुबाग्रा थाङा आगुयै दङ नों बनो तांगै मोहायके बरकनो बरक बाय डिवाइड खालायो बिनि बिरुद्धे बरकनो बासारिना नाय ताइ बरक जतनो यासि पास्ता माइ खसाइसाव बरक जतनो सिउ नोंहाय सियाया नोंहाय कायतनि कक सावै जों अनेक बरक नुखा अनन्त तामखा कायतनि कक सामां सामा बोसानि सामान बोसागो बोरैनो तलांगै गुवाव थांगो फटो बुजागो बुमाबायो तंगो बोसाबायो तंगो नों ताइ कायतनो र माबसानि तंग लासियारा बुबाग्रानि मुंति सानानि निन मोहाय कक साना अधिकार करै जदिनो नों आंबाय कक साना मुसं हांगाय डिवाइड फाइमानो आनि इनबॉक्स ति फाजि इनबॉक्स ति फाइ आंबाय कक सापाजि आं नन पार्सनली आनि फोन नम्बर इवानो नोंगा सिया बुका बरा ताइ करै निने सोशल मीडिया जे सामानि निना सोशल मीडिया जे सामानि आबना कक न तिसाइनारि ताइ बुबाग्रान थानि खमा सान्दि आसुनानि कक हामबाय।